Bukan ukuran manusia ini. Thai, dukkan ini lah sisai nama. Nah. 우리는 포레가를 말리는 시험 관두 건데 이거 못 하시나 봐요. Uruk knowledge dah nama man. 마스터 디그리 그런 우리는 칼럼 걸어 예. 넌 비나 두고 마스터 디그리 하면 되는. Nung hunang drama pisa ke nung su hunang ne bisa bung beta de je. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नै जमेट'निफ्राय माबा मोनसे सफैदों मा मोनसे होनलाय आं ब्राउनि जानो बिराद मोजां मोनो आरोना स' बेयावहाय हेजेलनाट ब्राउनि ओमफ्राय आरो लाभा बेखौहाय बिहरदोंमोन आङो स' बेखौ जानानै ओंखारनानैहाय थांनोसै आङो मोनसे जायगायावहाय मा जायगायाव थांगोन मा जायगायाव माने आङो दामना आंनि सिगांनि भिडिअखौ नायदोंबा मिथिगोन आरो दा आङो मोनसे टुलेट लिरनाय दंमोन आरोना ओमफ्राय बेयावहाय आं ब्रकारखौ फन खालामनानै मोनसे दखाननि थाखाय नायहैदोंमोन आरो रुमखौहाय ओमफ्राय बेयावहाय मा जायो आं दिनैनि ब्लगावहाय शेयार खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो मा होनो थुदु बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै तामाम गोथावखामोन आयौ बेनि थाखायनोथ' ल' दादा bukan ukuran manusia ini. Thai, dukkan ini lah sisai nama. Nah. 우리는 포레가를 말리는 시험 관두 건데 이거 못 하시나 봐요. Uruk knowledge dah nama man. 마스터 디그리 그런 우리는 칼럼 걸어 예. 넌 비나 두고 마스터 디그리 하면 되는. Nung hunang drama pisa ke nung su hunang ne bisa bung beta de je. Kedapur ke? Bapak gau purai hene mun bato dah lagi bung beta ke nung kang urin se purai hobai ma hobai da de dukani jan nagir babu dahi tar mane masa diri ko mana matuni mal purai na mun siang bai mut pesa golang bai birat gawa purai hene mun bato ji hun gumun kuma papa nangani pesa kai man koros kamu bai जादों मिथिबाय मानसिफोरा बेलेगनियावसो दखानाव हाबलांजोब्बाय नङाबाथ' बहुद हाबबायमोन नोंनियाव सिगां फैदो नंगौ नामा आंनि दखानाव हाबफैगोन ना हाबफैया मानसिफ्रा दाथ' बहुद टाइम नांगोनलै फार्स्ट टाइमाव माबा जानाय नङा नामा बारा कास्टमार जानाय नङा मास मोनब्रैयाथ' नों आखाइनि पे होखानांगोन नों होना होदो बाङाय ना आंथ' बिराद लसाव थानो बायोलै आं बिराद नों होना होदो बाङाय नोंबो होना होनांगोन आरो आं लसावबा बिजनेसखौनो मावा आंहा फैसा बाङाय सर्ट जाबा नों होना होनांगोन दे हले आरो लस जाबाय थाबा आं बिजनेसखौ नांखाया गारखायो आं तात नाङा आं खालामबाय थागोन आरो मोनफ्रोमबो जुदि बिजनेसआनो लस बा मानसिया मखै टेस्टि नांगौ जागोन जों लस जाया आं थानायावहा लस जाया कद स्पेशल र आरो आलु केटा कारिनि बेथार नामा दुटा किमान हल अकमान कमाय দিব গুটিটো হৰু নাকি খাইছা খালে গম পাই যাব মিঠা গুটি মাৰ খালে তিনিশ 60 হল गोदैथार गाइस बिराद गोदैथार लिसुआ लावदुम न' होननानै होनसै नोङो सना दोंनै जा नागालेण्डनि लिसु मानि नागालेण्ड गोदै ना मानि लिसु मारियो बिराद गोथावथार तेजपुरनि नुदो जोंनिया तेजपुरनिया बेसे गोदै ना गोथाव दै गांगालै इखो जाबाय नामा मोजां नाङो न गाइस लिसुआ बेसेबां लाखो मिथिबायना
180 थाखा ओमफ्राय ओइ खनसे 250 बायनानै जादों बिराद गोथाव ओमफ्राय दाख्लै बायनाया गोखै लकेला इ लकेल नङा खोमा लोदो लोदो ना गोथाव नैलाय लावदुमा इयाव शपिं खालामनो फैदो थांसै आंबो थेंक इउ खेवना होनायनि थाखाय ओमफ्राय ओंखारनायावनो मबाइलखौ खोख्लैफ्लांबाय आरो दा आङो आंनिखौ ओमफ्राय उनाव बेखायनो रायजाबाय आरो आङो उफाय गैया मोजां नुदो दे इदि नाहरलाय गाइस नोंथांमोना गेस खामोना खामा आं मिथिया आरोना दिनै आं मोनसे खोथा खिथानोसै नोंथांमोना आं जे बे सेन्देल ब्लेक कालारनिखौ गानदो बेखौ आं ओरैबायसा गानो माने सिगाङाव आंहा बेबायदि ब्लेक कालारनि सेम सेन्देल दंमोन आरोना माने हिल दंमोन ओमफ्राय बे हिला बिदिनो गानै गाज्रि जाबाय आरोना ओमफ्राय आरो बेखौनो सेम बायफिनबाय आं माने ओरैबायदि कम्फर्टेबल आरो लोगोसे आं हिल गाननो मोजां मोनो नालाय एसे गोजौ नुयो बेखायनो आङो हिल गाननो मोजां मोनो ओमफ्राय बे ब्लेक कालारनि हिला ओरैबायदि कम्फर्टेबल माने आं लाइफआव बेबायदि हिल मोनफेराखैमोन आरोना ओमफ्राय बे हिला जाहैबाय केटवाकनि आरोना एफर्डेबल प्राइसआवनो मोनखायो आरो बिराद मोजां माने गाननाय नायनाय मादि नुदों मोजां नुदोंना नुवाखैथाय हले लावदुमा शपिं खालामबाय ओमफ्राय मा होनो लावदुमा ना माने बहुतटा गस्ला दङ खिन्थु बियो माने गोदानखौल' गानबाय थायो गोदानखौ गाननानै ओमफ्राय जेब्लासिम पुरना जाया बेखौ गारखाया माने गोदानखौल' गानबाय थायो मानो बिदि थायो ओमफ्राय आंनियाथ' जेनेबा पुरानाखौबाबो गानो गोदानखौबाबो गानो जिखुनु मिलायगथाय गानो ओमफ्राय बियो गोदान टाइमाव दा बेफोरखौ बायना लांबाय दा बेखौनो गानबाय थासिगोन दा सोलाय गानबाय थासिगोन पुरना जायागौमानि ओमफ्राय जै पुरना जाबाय गारखाबाय ओमफ्राय गस्लायानो गैया जाना थायो बिनिया बिराद नकथा ओमफ्राय आं शपिं खालामनाय भिडिअ खालामनायाव लाखिबाय आरोना आं गांसेल'सो बायदों गाइस आं दा उनाव दिन्थिगोन नोंथांमोना माखौ लाखो स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आं बिराद मेंबाय ओमफ्राय लावदुमखौ बाजार खालामनो हरबायनो जोंहा आलासिफोरबो दङ नालाय ओमफ्राय आं बिराद मेंबाय आथिं सासोबाय बेखायनो लावदुमखौ लायनो हरबाय आङो अनथावथावनो हारसिं लायबाय बियो ना हरलायलायनाय बिराद बुङा उदैयाथ' बाङायल' दादा जाबाय नङा गाइस लावदुमनिया बेयो आंखौ खोनाहराखै दे आं खाथिनिफ्राय लादो मा बिलाय खोनास्रायाखै बा गोजानाव सोङो नै आंनि खोनाया आरो ग्लास फांथेजोबना दं नायलाय लिसु जानानै बोरै लेथ्रा जाखो गारहरनांसिगोन आरोना लिसुखौनो आधा जाजोबखाबाय आं मायबा होनसोदोबा खोनास्रायाखै लावदुम आदा लावदुम सेलफि लानोमोन आदा लावदुम आदा लावदुम खोनाथारालै नायलाय हा बैग्रिखौनो लालायबाय बेलतला बाजारावहाय नै बेलतला बाजारावहाय दङ नै मालाय सुपारिबो फानसै हनै बायनो र' सुपारिखौ पेकेटनिखौ अ दादा এই সুপারি পেকেটটো কিমান দু मामा लावखो उनथिंसो इयावसो जाला इ बुग्रिखौ लालायबाय बेसे लाखो इयावलाय ओइ बे माबा रुलाय ओइ माबाखौ लानो बथलनि आसार बानायना दोननो मा लाखो नोङो बिराद मोजां बुस्थु मोनसे जादों मा बुस्थु बुग्रि इखौलाय आंलाय नुहुरखादों आं जाखावनोसैसो गोथाव नंगौना बेखौनो लाखाबाय आं 1 किल' आसार बायना 1 किल' बेसे लाखो 80 थाखा 80 थाखा 80 थाखा 80 थाखा दाबाय होनबा लिसु
Nanti kita ngangam jangan dong kau benda. Guru mita jeng. Dian zarban dan ngono. Tang nero. Yang semana kan? Mana kan? Ang mana kan deh, please. Hamam na. Foran foran na. Please, ang mana kan? So guys, rumah mun bye deh. Angnya, angnya laudum ni se. Laudum man baik teman lah, angnya gaya le. So guys, ni ang labu ni aja hai bye. Mahana nail police labu dharna, lake mini, bi color bird ini naikani. Affordable price on menjual before bara dam nunga. Saya color burn makeup remover, color burn primer, saya naikani matte lipstick, previous saya eyeshadow palette kebira. Jinjina gue dong beach side piece na eyeshadow palette kan dam na jinjina. Nih eyeshadow palette ni video na. Ang ni akai ni nail polish ke ignore kalam ada na. Nih. Ayo sih, masang mana kat coba color na waist tengah na. Mana yang ni berbeda saja. Kalau down aku cakap, sih masang ni color na. So mana use kam tahu na. Mereka brush pedong kain ni. Mana daily waist ni tak kira na. Mana guys, ang eyeshadow palette ko use kalau mau banar, ang dia khas sana. Dia nang tanggung na, bung naik jeng loza naik nonga. Mana na ang eyeshadow palette pun ke berat disturb mendengar na. Mana makasih geder eyeshadow palette awak masa ya. Mana ang use kalam jubna haya. Makasih ke daily basis awak sangkinin nanga. Amse bekai ang monse sugar ni friend be monse kau lada benar na. Bebo mana ayah gulilele bebra sama haba. Bebo mana makaba use kam zai ni be zubna ya be kolo use kalam ni zai bangsin be bagi kini kebara use kam ni zai but dalla bani ya. Ni kat coba use kam zatau nak karena berat musang. So guys, upai tu gaya hinjau manis mau kana kangen dress pada kali saya nanti ngesop ang setup kalam zubnan lada na musang ni. Ada lipstick kemabe tinda nai da yang jitu gedan labanai lipstick ambe ko hai pun nan din kum shinuro nai ang mane beforbaidi nude color ni ko lane birat mojang mono arna mane lipstick labaबो lai baisa नुनाय je baisa So guys, nih sobdon jubkangबाय आङो मोजाङै उनाव गानबा नुखागोन नोंथांमोना प्राइसआ बेसे लादो आं बारा दामनि गस्ला गाना इखौ आं लानो बादोंमोन खिन्थु लावदुमा मोजां नुदों इखौ लाबाय आरो नै मा होनबावनो आं खम दामिसो गानोलै